नोंजोंनो जिउनि लामाखौ हान्थिगोन नोंखौ लानानै। दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै गोदान हाबसन फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय। लोगोफोर, नैबे भिडिअखौ जोबजासिम नायला, आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टाव बुंनानै होगोन। लोगोफोर, नैबे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै हरदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। गिबियावनो बयनिसिमबो इन्डिपेन्डेन्स डे 15 आगस्तनि बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ गोथारै बावहरग्रोनाय जाबाय। लोगोफोर, नोंनिनो जिउनि लोगोरि जानानै थाबाय थाथों। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों जिउनि लोगोरि। नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ दासिमबो नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों बिबेक आरो पुजा। लोगोफोर, नैबे भिडिअखौ बिथांमोना दासिमबो फुल आपल'ड खालामथ'वाखै। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों पुलाक बर'। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। बिथांमोना टिजारखौ अलरेडि आपल'ड खालामनानै होबाय। जेब्ला बिथांमोना बे भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन अब्ला आं आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों पारुल बिहारालि बर'। लोगोफोर, नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननो लेहार फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। लोगोफोर, दासिमबो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो।